खुलुमबाय आंनि मुङा थरायना बिनिता नार्जारी जिल्ला धेमाजि गामि नैनं महनपुर लासोदे कापाम बाथौ बिबुंसारनि फोसावनाय आरो दुलाराय बाथौ गुथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै बिजाब फरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लादों। बे फरायनाय बादायलायनाय हाबाफारिया नैथि रिंखन आयदायाव सफैबाय। बे नैथि रिंखन आयदाया जाबाय बिबुंथि। आंनि बिबुंथिया जादों धोरोम। बिबुंथिखौ जागायबाय। धोरोम बर'नि धोरोम होननानै बुङोब्ला जों गिबियाव बाथौ धोरोमखौनो मिन्थिग्रोयो। मानोना बाथौ धोरोम सिबिग्रोनायनि सिगां गोदोनि बर'फोरा माबाफोर धोरोम एबा गुबुन धोरोम सिबिबावदोंमोन नामा बेनि जेबो रोखा एबा फोरमान बिदिन्थि नागिरनानै मोना। बे धोरोमा बेसेबांबा सानस'हायै नुस'हायै मुगानिनो गोजाम धोरोम। बे धोरोमनि गुदि रोदाखौ संनानै मोननायाबो गोरलै नङा। धोरोम सोदोबा धोरोम सोदोबनिफ्रायनो फैदों। धोरोम सोदोबनि मोनफा हांखोखौ मोनफा सोदोब महरै बाहायनानै एबा बेखेवनानै नायोब्ला जों नुनो मोनो। जेरै दो दाजाब हो दाजाब रो दाजाब म समान धोरोम। दो माने दोनदाल एबा दिरुं, हो माने होनाय, रो माने रैखा एबा हमथानाय, म माने मुनुस एबा मानसि। अदेबानि थि नेमखान्थिनि गेजेरजों मुनुस एबा मानसि माहारिखौ रैखा खालामना थि नेमखान्थिनि गेजेरजों सोलिनानै आनान गसाइखौ मोननो हास्थायनाय एबा मोननो लुबैनायनि मोनसे बिजों। बेवहायबो नेमखान्थिखौ दोनदाल एबा दिरुंजों रुजुनाय जायो। आफा इसोर बोराइ बाथौआ सुबुं माहारिखौ दानायजों लोगोसे सुबुं माहारिनो राव धोरोम आसार खान्थिखौबो हरफाखादों। जाय धोरोमनि जोनोमनि मायथाइ कालार अक्ट' बे बुहुमाव फारि फारि नागिरब्लाबो मोननो गैया एबा मोननो थाङा। बे धोरोमानो जादों बाथौ धोरोम। बाथौ धोरोमखौ बेखेवनानै नायोब्ला नुयो। जेरै बा दाजाब गोथौ समान बाथौ। बा मोनबा जिरादा जादों हा दै बार सान आरो अख्रां। बा मोनथिना रावै हायलुं आग्रा सानबरालि आरो राजखुंग्रि। बे मोनबा जिरादा मानसिनि गोहोआव एबा मुलुग संसाराव सोलिनानै दं आरो मिथिंगानि जोनोमा जादों। बे जिरादा मानसिनि देहायाव गुबुन गुबुन मुं एबा गुबुन गुबुन महर लानानै दङ। जेरै हा समान देहा, दै समान थै, गोलोमदै, खुदै आरो जोलै बिस, बार समान हां, सान समान देहानि बिदुं आरो अख्रां समान खर' बाहागो। बे मुलुग संसारखौ रावबो खोन्थाजोबनो हाया एबा बुंफोरजोबनो हाया। बे मुलुग संसारखौ दागिरिया सोर? बियो सोर? समान इसोर। इसोर सोदोबा जादों बे मुलुग संसारखौ दागिरिनि मुङा इसोर। बाथौ धोरोमारि सुबुङा बाथौ धोरोमनि गेजेरजों नुवाथारि इसोरखौ सिबियो। नाथाय धोरोम होननाया गोसो फोथायनायनि गेजेरजोंसो थांनानै दं। धोरोमाव मावनायनि फिथाइखौ फोथायो। बे उजिगासेयाव जाहाथे मोजां हाबा मावब्ला बे उजिगासेयाव मोजां जायो आरो बे उजिगासेयाव थांना थानाय समाव गावनि मोजां आरो मुलुग संसारनि मोजांनि थाखाय नेमखान्थिखौ सोलिनानै धोरोमखौ फालियो। बे धोरोम फालिनायाव गोबां नेमखान्थिफोर दङ। बे नेमखान्थिखौ फालिनानै एबा सोलिनानै थानायानो धोरोम। बे धोरोमा गोसोनि गोजोन एबा गोथार लाबोयो। गोसोनि गोथारानो सुबुंनि जिउखौ फोलावो। बे गोथारानो आरजनि बिजोंजों फैयो। आंनि बिबुंथिया एसेनोसै। गोजोन्थों।